Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सेरावहाय नुजाफैबाय बेसेबा गोबावनि उनाव आरोना अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामनानै गालांदो लोगोफोर आरो जायफ्रा चेनेलाव गोदान अन्नानै नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव नुजाहैदोंबा प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो आरोना इन्ट्र लानोनो रोङा मोनलायलायदों आरोना आङो लोगोफोर मानो होनोब्ला भिडिअ लायो एसे गोबाव जाबाय नालाय फुरा बेस्थ'नि थाखायनो आङो भिडिअ लाबोनो हायाखै आरोना आरो बेजोंनो आरो मोनसे फोरमायहरबावसिगोन आरोना आङो लोगोफोर मानो होनोब्ला नोंथांमोननि भिडिअफोरखौ आङो नायनो मोनाखै कमेन्टबो हरनो मोनाखै अन्नानै नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै मिजिं थिबाय आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिनिफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर मा जायो दिनैनि भिडिअआ दिनैथ' गोथार मंगलबार नालाय दासो माने आङो खामानि जोबस्रांनानै साखि लगायखांनानै भिडिअखौ स्टार्ट खालामदों आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो नैबे जोंनि जोनोमगिरि न'आव आरोना लोगोफोर जोंहानि न'आवहाय जोंनि न'आव आइमोननि न'आव ओमफ्राय नैबेबायदि बेवहाय आइयाथ' थाया नालाय आदा गेजेरासो थायो ओमफ्राय बेबायदि बाथौखौ गोदान वाल होदों आरोना लोगोफोर बनायदों ओमफ्राय फुरा बासन बथ्र सुजोबनानै लाखाबाय ओमफ्राय नै दिउरि आफामोना जगार खालामगासिनो ओमफ्राय जोङो मैगं हादोंमोन आरोना आंबो हादोंमोन बैयाव माने आं दायो भिडिअ लागासिनो आरोना एसे बायदि रायलायबाय थानायखाय माने आङो भइस रेकर्ड होबाय आरोना लोगोफोर बिथांमोननि रायज्लायनायखौ आङो लादिया ओमफ्राय नै आपेल आंगुर हागासिनो दङ साबो एसे गाइखेर साहा बिसोरनो स्पेसियेलि बानायना होनाय जादोंमोन मानो होनब्ला बिसोर ओंखाम जाया नालाय ओमफ्राय नैबेहाय मैगंखौ आब'मोना हागासिनो बाजैमोनहा नैबे जाबाय जोंहा बाजै गिदिरनि बिब' आरोना लोगोफोर गय खावनाया बिनिफ्राय आङो नोंथांमोनजोंहाय नुजानो हायासै आरोना मानो होनोब्ला आंना मोखाङानो एखेबारे जाया आरो ओमफ्राय नैबेथिंजाय बेरानि लाहार फाहार खालामगासिनो दङ मुला मैगङाबो बिराद ग्रोम ग्रोम जाबाय हनै मालाय बेरे सियाव लालायलायनानैसो सैबाय आरोना लोगोफोर दायो सिजौ बरायनायनि लाहार फाहार खालामबाय आरोना लोगोफोर नै सिजौ बरायनानै गायसिगोन आङो बांद्राय भिडिअ लाबाय थानो हायासै ओरैनो ससेल' लाबाय आरो माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों एसे फोरमायहरलायलायदो आरोना लोगोफोर ओमफ्राय सिजौ बरायखांबानो आर'जखौ लासिगोन नालाय सिजौखौ गायथ'वाखै नालाय दासो बरायलायगासिनो मोसाग्रा गैया आरोना गामियाबो एसे फिसा नालाय गामियानो सोलायसिगोन नैबे मोसानायखौ थारनाय होनो आरोना लोगोफोर आं ससेल' लाबाय ओमफ्राय नै दायो आर'ज गाबनो थाखाय जागायबाय आरोना फोथा थुबाय ओमफ्राय आंना बोराया एखेबारे लावगागा जालायनाय खाम दामनायावहाय मुखुब आरोना लोगोफोर जि दामनायगासिनो आरोना बै सासेखौ फोरोंदों आरोना लोगोफोर बिसोर गामियावहाय खाम दामग्रा बांद्राय रोंनाय गैयानो बिनिखायनो जोंना बोरायानो दामफाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आर'जनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो
एबारो माइनाव रुजुनबाय आरोना लोगोफोर माइनाव थिखोसिगोन आर'जाबो जोब्बाय दायो जानायनि लोंनायनि लाहार फाहार खालामबाय आरोना बे समावहाय लोगोफोर ओमफ्राय एखबारे फुरा लाबाय थानो हायासै आरोना टाइमनिबो खोथा थायो नालाय लोगोफोर नै लोगोफोर एबार जाहोबाय आरोना बांद्राय गिदिर नङा बिसोर गामिया खै घर दंथाय 20 घरल'सो खोमादां ओमफ्राय फुरा ग्रिद जिरायहोजोबनानै जाखाबाय आरोना जाहोखाजोब्बाय लोगोफोर स्रां स्रिं जानायनि ओमफ्राय नै फिसालाखौ बिमानैया लाबाय आंहा इथिंजाय केमेरामेनबो जाबाय ओंखाम ओंख्रिबो खुरनानै होबाय थानांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय खामसालियाव माखासे महिलाफोरखौ जग्रबसेनो जाहोग्रोबाय ओमफ्राय नायदो ओमफ्राय नैबेसा लास्ट आरोना लोगोफोर मानसिफोरा थांखांजोब्बाय ओमफ्राय जोंबो थांसिगोन आरोना ओरैनो दसे अर सायनानै रायलायबाय आरो